नागा सादुफोरनि सोमोनांथाव मुलुगनि आन्दोनि सैथोआ मा? नागा सादुफोरनि जिउखौ गुबुन सादुफोरनि रुजुनायाव बयनिख्रुइबो गोब्राबसिन मानिनाय जायो आरो बेयो शैव धोरोमनि गायसननायजों सोमोन्दो गोनां। 8थि जौथायाव आदि शंकराचार्यआ आखारा खान्थिखौ गायसनदोंमोन। बे खान्थिनि सिङाव सनातन धोरोमखौ रैखाथि होनायनि थांखिजों हाथियार आरो धोरोम बिजाब मोन्नैयावबो आखा-फाखा सादुफोरनि मोनसे आफाद दानाय जादोंमोन। बे सादुफोरखौ धर्म रक्षक एबा नागा सादु बुंनाय जायोमोन। हिन्दु धोरोमनि बयनिख्रुइबो गोथारसिन आरो बयनिख्रुइबो गोनांसिन फोरबोफोरनि गेजेराव मोनसे कुम्भ मेलाया 12 बोसोराव खेबसे जायो आरो मुलुगनि लाख लाख सिबियारिफोर आरो गोथार थावनि दावबायग्राफोरखौ गोसो बोहोयो। 2025 मायथाइनि कुम्भ मेलाया दिनै 13 जानुवारिनिफ्राय जागायबाय आरो 26 फेब्रुवारि 2025 मायथाइ शिवरात्रिनि सानाव जोबहैगोन। बबेखानि कुम्भनि बयनिख्रुइबो जुनिया बिथिङा शाही स्नान, जाय गासै मुलुगनि सुबुंफोरनि गोसोखौ बोनो हायो। शाही स्नानजों लोगोसे बे फोरबोनि गाहाय गोसो बोथाबग्रायानो जादों नागा सादुफोर। लिरगिरि अक्षत गुप्तानि बिजाब दा नागा वारियर्सनि बादिब्ला नागा सादुफोरा इसोर शिवनि उनसंगिरिफोर जायो। बिसोरनाव थुंग्रि, त्रिशूल, गदा आरो बोरला आरो तीर बायदि हाथियारफोर थायो। नागा सादुफोरखौ गोबां समावनो महाकुम्भ मेला, अर्धकुम्भ मेला, सिंहस्थ कुम्भआव नुनो मोनो। आदि गुरु शंकराचार्यआ सनातन धोरोमखौ रैखा खालामनो थाखाय सरासनस्रा रौनियाफोरल' नङा, बेदिक दावहारुफोरखौ थियारि खालामदोंमोन। बेबादि रौनियाफोरनि मोनसे आफाद दानाय जादोंमोन जायहा धोरोमनि अनगा गुबुन उनमोनथाय गैयामोन। फारसेथिं बिथांमोनहा वेद, गीता, उपनिषद आरो पुराणफोर लादोंमोन आरो गुबुन फारसेथिं जं, थुंग्रि आरो कृपानफोर लादोंमोन। आदि गुरु शंकराचार्यआ बेबादि साधु रौनियाफोरनि मोनसे आफाद दादोंमोन जाय साधु आरो रौनियाफोरमोन। बिथांमोनहा गियान होनाय आरो जिउ लानाय मोन्नैखौबो सोलोंदोंमोन। बे दावहारु साधुफोरखौ बिथाङा नागा मुं दोन्दोंमोन। नागा साधुफोरनि जिउआ जोबोद गोमोथाव। कुम्भनि उनाव बिसोर बबेयावबा गोमायो। ओरैबायदि बुंनाय जायो दि नागा साधुफोरा हर गेजेराव हाग्रानि लामाजों दावबायो, जायनि जाहोनाव बिसोरखौ रावबो नुवा। नागा साधुफोरा सम सम गावसोरनि थावनिफोरखौ सोलायबाय थायो। बे जाहोननि थाखाय बिसोरनि थार थावनिखौ थि खालामनाया जोबोद गोब्राब। बे सुबुंफोरा आन्दोनि जायगाफोराव थानानै तपस्या खालामो। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना-जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि-फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन-सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।